aku nak kata, mengapa? Islam itu kan? Maka, sangkar babu, apa yang kau jawab? Aku bukan orang jawab sih. Mohindra Mahadas, Arif Iskaho, neng mana sekarang? Mohindra Mahadas ini supaya kerja ini nokot sidang tak Udkari sahaja. Bini kaya sidang Udkari sahaja nama. Dijilan ini, di semua mana kias silakan. Bayi semua ang demen. Orang mana? Kau apa pun ada nak? Ang nak ada ya. Neng nak apa? Neng tu tak mahu kena lagi. Kalau orang macam tu, kamu jadi mana? Jangan jangan. Mana? Betul mana? Jengeri naik jalan sir. Nih, boleh kasih? Jangan nak sir. Hei, apa ya sir? Ya sir. Ikut nak kena mana nongla sir. Nongla mah? Oh sir. Hei, office sana ini. Jangan sir. Gerlainya tak guna hal yang songkordar gania khai ni khai. Naik tersi tanya. Berjana sini go. Engkau mungkin baik dari gambar. Artinya saya cukup menjawab terbaik. Tanya baik kami usahakan togai kucing sampai hari nanti lalu ya. Malah dulu. Kaitan. Boleh bah. Ya, kita kali betul. Boleh bah. Kasih bicara orang. Ya, kau Thai-beri ni bah. Thai-beri 8 taka. Kaitan kau bicara lana. Itu 8 taka ni bah. Boleh bah. Zebra. Anda kena taka. Ham Thai-beri salah. Kaitan semua. Rogo. Sebentar. Tapi dia buha di karman jam ramal ini mangkulai menjana. Ini. Kayak kau lengan nanggu jawab ya. Macam nunggu Rablah. Tak buka mana? Tak buka mana? Itu order berapa? Bro. Baik, kali itu order ni mana pecah belah. Kali sejanya. Tak buka. Siapa yang nak jenjana Rablah?
नों आंखौ सिनायाखै आं बोरै सिनायनोब्ला नोंबा बहानि आं दाखु जानालसिं दाखु जुनालसिं नामदांखा दाखु जुनालसिं मर हो जादा बायबाबो गैला मन मेरा सुतले मजे ओंखाम संग्रा गैयाबा ओंखाम मोनजायो दालाय बहाथो थांदों बहा लाजिनांना खालामजोबनाय आरो माथो जाखा आखलफ्रा मोजांबा माथो रुवाथिफोरजों खारजानांगौ नोंखौ गिनानै खारदों आं मा मावदों आंखौ मानो गिना खारनांगौ रोंगौबा बुं रोङाबा दाबुलाय आंखौ मा जाथारि बाथ्राफोरखौ बुंबाय थाखाब्रा जेराव थांनो गोसो बाहाय थांबानो जाबायना रां न'बा नैजौ हरलै दंफैलायना बहाथ' नैजौ दंबायोब्रा नै जौसेल'थारसै हर बेखौनो न'लै न' जारला मोखांलायलांसै बिसोरजों नायबाथाय बे राङानोसै बाजि हरनो हायामोन होनबा हामबायलै जाम्बि हामबाय थादों बाराबा दावरावसो जायो आंबो थांनोसै नै खाथियाव जामसादोरा बेसे नांबावदो आदा नों बिदिब्ला खनसे होबावनोसै आङो हानाय नंलालै आंबो लासै लासै लोंलाय फंबाय लान्थि गाज्रि जायो जुराया हले मुलुगाव फांला जाबाय नालायब्रा जोंहासो गैया जाबायब्रा आदा थांसै गावसो एसे लाबायब्रा मिथियालै गावखौ फंबाय मा जिसलाय बुंनाय माने बर'आव आंखौ मोजां मोनो माने बांलायाव आंनि তোমাকে ভালোবাসি আর ইংরাজিতে আই লাভ ইউ রো গাড়িতে বসে লাগতো Foley Bima bifani irengla Ho jati bangso sinai rengla Foley Bima bifani irengla Ho jati bangso sinai rengla Bida bina no sumde gela dongkha jasai boy hab jora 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 Muluga pagla Muluga pagla
गोरोङा लेखा गोरोङा बारा जाबाय साख्रि मानि जोबलांजोब्बाय लेखा गोरोङा बारा जाबाय साख्रि मानि जोबलांजोब्बाय सानसुमायावनो सिखाव जाबाय लेखा फरानि दामाव थांबाय मुलुगा फागोला मुलुगा फागोला मुलुगा फागोला मुलुगा फागोला जाजोब्बाय बयबो जावलिया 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 जाजोब्बाय बयबो जावलिया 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 मालायफ्रा जेखि बुङा मानो नोंनि गोसोआव अराय दाद आरो गोसारै थानांगोन मालाय हिनजावफोर बादि हौवाखौ फाननो मोननाय नङा नोंबो आंखौ मालाय हौवाफोरबायदि फोथाय खेबस' खालाम मोननाय नङा बै गोजौनि जोंनायानो दं सुवासि आं नोंखौ अरायबो बावनो हानाय नङा आंनाबो नैबे बैसो मोथोन दंखायो आदा जिउ थांब्लाबो नोंखौ गारनो हानाय नङा जाबाय सुवासि जोंनि समाय लालायनाया समान जाबाय दा बावैनो महामाया मन्दिराव गोथार जुलि लाहैनांगौ जाबाय नङाना सुवासि खोनासं बे लामाजों जायनो धोनि मानसि फैयो बे मानसिखौनो लुट खालामना लानांगौ एसे नोंनि जेबो दुखु मोनाखै बिनानाव जेबो दुखु मोनाखै मा होननानै गोजोन होनो हाबावनो नोंनि अननायाव आंनि जिउआ रैखा मोनबाय आरो खालामनो बेफोरथ' जों खाफालनि देरनाय नाथाय बे बोथोराव हिनजाव फिसाया हाथाय साबाय बिना मानो आंखौ लामा ससेयाव जागोन बिनानाव माबाय आदा दं फंबाय दं साथ'सोलै साथामसो आंनि जेरावफोर लांसैसो Hai, Himbram दोनथ'दोहाय दोनथ'दो नोंहा माला गलांनो हिमब्रम आंहाथ' सानथामल'सै गलांगोना नों न'आव थांबा आंबो थांफागोनहाय जाम्बि जानाय नङालै नोंसिनि सेंग्राफ्रा आंखौ बुथारगोन बुथाराहाय आंथ' मिथिखाया थांफाखागोन गावहा आंखौ मोजां मोननांदां
आंबो नोंखौ एफा एफा मोजां मोनोरा नाथाय गांगौ खौसो गियोरा खालामदो मा रायलायदोंलै मा मोनदों होनलाय खारना खाराब्रालाय फैबावबा खाला फैबावबा गावथारथारगोन आं नोंखौ बे देवानिया बहा थांदों फालाय मिथिया आं मालायखौ बेबा बहा थांदों मिथिखाबाय गावनो बयबो गिजोबथारबाय देशनि खबरफ्रा गाज्रि जाजोब्बाय होननानै फैदो आदा न'आव फैदो आदाया जागोन आदा दै थांदोंमोन नामा औ आलासिया बबेनि जाखो सोमदोनफारानि दिनफ्रासोलाय गायै मानो फैदोंमोन आलासि जानो फैदों जेबो गैथारा मा मोनजाबावनांगौ जाखो नै ओजों फैथ'नाय मानोथो नांगौ जालायखोब्रा गावनि फरायसा लोगोनो जेबो गैथारा मा जाहोबावनांगौ जाखो दखानाव थांनांगौ जाबाय माबाफोर मोनबोयो खोमा मनाहा महर गोसा फेरनो रैखागिर महरै आं रैखा खालामफैदों नाथाय हायनाजों आं दोननांदों आन्दायनांदों महर गोसा फेरनो
हाजार हाजार सुथुरखौ आं फेजेनबोबाय नोंबादि महर गोसा बेसे लोगो मोनबाय हाजार हाजार सुथुरखौ आं फेजेनबोबाय नोंबादि महर गोसा बेसे लोगो मोनबाय नाथाय नों सिनाय मोनै बबेनि महर गोसा नोंखौ लोगो मोनना दिनै आंसो जावलिया आंसो जावलिया आंसो जावलिया नोंबो सिनाय मोनै बबे सेंग्रा जालिया नोंखौ लोगो मोनना दिनै आंबो जावलिया आंबो जावलिया आंबो जावलिया सोरनो जोहोलाव सोरनो महर गोसा सोर नों सिनाय मोनै बबेनि महर गोसा नोंखौ लोगो मोनना दिनै आंसो जावलिया आंसो जावलिया आंसो जावलिया नोंबो सिनाय मोनै बबे सेंग्रा जालिया नोंखौ लोगो मोनना दिनै आंबो जावलिया आंबो जावलिया आंबो जावलिया सोरनो जोहोलाव सोरनो जोहोलाव सोरनो रेखागिरि महरै रेखा खालामफैदों रेखागिरि महरै आं रेखा खालामफैदों सोरनो जोहोलाव सोरनो सोर नों महर गोसा सोर नों सोरनो जोहोलाव सोरनो Hei, sudah mulai. Tak sama sekali. Mana mana? Film mana? Ini tu kita mesti lakukan ini. Iya, mati. Pasti rumah kan betul lagi. Hei, film apa? Tak hijau. Hello. आंनि मुङा 1 नाम्बार गांगु बसुमतारी जेनेबा नोंखौ नङा आदा फैलाव न'आव दंना गैया 1 नाम्बार हेर' गांगु बसुमतारी दादा आंखौनो आनोलै नोंखौसो नांगौलै नोंथाङा मा रायलायनांगौ रायलायना हरदो Hello. Hello. आं दिनै हरनि सिमाङाव सानैजों दैमा दैसा हाजो हाला बेरायहैनाय सिमां नुदों आदा नों जेरै सिमां नुदों आंबो बिदिनो नुदों दा बावैनो आं नोंसिनाव आलासि जानो थांगोन फैनो हागोन आंबो न'आव नेबाय थागोन थेंक इउ आदा थादो आगै जों कलेजावसो थांनो दा मेथाइ लाबोगोन दे जोंहाबो थांफायो होद दा थां
가슴 어밤 라법 난자 양이 천자라 물렁물렁 하나 랑자나야 너네 심자 치마도 먹자 하지마 신부 신부 여자 그기라이 나가 사자 나 사자 바로 잘 그래 사자 이거야 라우둥 내 헐가운이 뭐라세 뭐라라 무장봐 말라가 소비근 유디 거이 살아봐라 말아 하간다고 유디 섰다라 소비 살아봐 아는 섰다라 장난 지내건 아르카나서 오는 서은 지금 섰다라 너니 많이 거성 내가 맡아볼까 서시오 나 시킨다잖아 하이 라우둥 너니 시기내서 애 치워지네 농왕 너니 왜 몰려 하더라시 도제바 하방시 거성 겁나 그냥 고쳐야지 사다는 거 조금 쳐 라우루 너니 시어금내서 뭘 잡히지야 거성 라우루 하나 해온 상원아 산해정 그 수행에 나는 일이 하건 매네 영리 처달지 않으면 건 그랬습니다. 낭나 심나 가오나 국적 그런 말 사대. 자, 내 폴리스네 하니까 말을 고백해. 따봉제 나오டும். 내일날 총아. 너 다니기를 성과 따라가야 돼. 자, 토들. 강미타가 전화에는 조각 살아야 돼. 야건 쳐자. 아야 나는 내 양가 테마 빠라단지. 나리와 saya dengar saya kan saya nak betul dari nampak sampai ni jangan langgar Jai, bagus. Jangan salam dia. Ayam yang dia. No, bagus salam dia. Baru. नों लेखाखौ मोजां फरायदे लेखा फरायब्लानो गिदिर मानसि जानो हायो खबरदार नोंनो लाखिनांगोन आंनि मानि जेथु मिथिबाय जागोन फिसा जुथाखौ आं लाबोथारगोन जागोन आइ सेनेलखौ आं लाबोथारगोन नोंसोरो फरायनायावल' गोसो हो मालाथो लायो नोंहालाय नैबे मासावनो सुटि लाना फैगोन आं टाइमा जाबाय आं थांनोसै देनां फैफिनोब्ला खबर हरसिगोन आं दे बिदिब्ला थाब फैनो नाजा थादो दे बाबु थादो जाबा आं थाब फैफिनगोन
फैयोलै दाउआ अख्रां नायदाव नायदाव मानो गाबदों होनबा दा? नों बेखौ मिथियाखै? बिस्राबो दुखु दङ अनसुमैखौ हास्थायनानै गाबज्रियो अराय खाराव माराव। बिनि गाबनायाव बैसाग बोथोरनि जुब जुब अखा हायो। बे अखा हानायजों बिस्राबो जायो जुलि। दुखु दङ अननाय दं बिखायाव अनसुमैखौ गाबज्रिनानै जायदो खाराव माराव जादों खाराव माराव जाराव माराव उफले उफले बिखा गेजेराव बिखा खाराव माराव गाबखावो अखाङाव फांसेवालि अन्थाव बाथा फांसेवालि अन्थाव बाथा बेहाबो जायो जुलि अखाजों बोथोराव उफले उफले बिखा गेजेराव बिखा उफले उफले बिखा गेजेराव बिखा बिफां दालाया बेसे गाबोन दावा रिन्दा रिन्दाव दावा रिन्दाव
Romo, masa, saya memang ofis ini saja di dalam jalan. Ang dinilai nu, ang lagi rasian. Ang saya nu ofis perlu mudah kelainan, apa tu? Jangan saya. 사정이 왜 마사고 그럽니 고랑고 크나 봐야 문자 mana kau kira sih ya 이거 그인저 흔드는 거 그걸 kubas lana nih 그인을 생긴 난지 크나다 lah sekolah bayi bela baca bayi sudah lah ang ulah barang kau dah ada mah yang mah berkuang tong serejan di undang zagan je Lepas itu, apa? Mabrik kubur dia dah seberang. Tu sedang selesai, diserang kau. Kamali terbang hidup lagi. Anda nak kan selesai. Jangan ngelak. Amalai, asal ujian nama bera. Sudah ke? Mata panik selaya. Kau jadi apa? Jangan lama. Kau sendiri kurang kau cinta nak bidangnya. Subah siapa dah? Tak saya punya segera jam mundirah hawala hari ni. Baik mah, jamnya. Mas dikasih apa saja Ada apa? Anda, kami siap. Hawala apa nale masuko? Siapa dia saya jumpa? Ini tak korup sana boleh tidak. Nama saya Bang Syed. Ada orang lagi awak. Kita nak dengar dan kemudian apa kita dah mencari. Barang tu apa? Apa? Ini nama betul. Hey, jalan, jalan. Kau apa betul? Kau jalan. Punya. Lanjut, angkatan kali komandan, satu mana? Anda menyanyi. Ibu toko, saya kasih. Kita tongkat dargani sada. Ayo, sabar banyak. 정말 성공자가니 높아지만 싶다. 이걸 보내는 와 상실이 주마 angni akaya. Ang rauni na gijan nga. Masih lima bulan. Oh, sabar saja. Saya bakal masuk sekolah. Jangan sama menunggu kamu belas. Ini baru kripal kasih. Ayo, siapa? Motiva. Asli jelas. Sudah kau salah juga. Makasih. Makasih. Terima kasih semangat. Agar. Jangan marah. Kenapa? Enggak salah. Ya Allah. Kau salah juga.
값너니 맞아 오늘 이제 그 뒤탈려나간 손에 이기도 없었어. 나는 당연히 새핀 사다. 아빠. Kalau ni yang sedang harus kurang bayang le, waktu kita nak bela kalah di bawah sana. Kedepan hanya untuk kita kundang sudah menang le. Bagi kita ini ada sampai mana dah? Lama kali je barang lama kali. Kenapa itu kenapa? Nyoba jangan tak apa tu jangan bangga. Mana orang? Minum mana mana? Ni dah kah kita tahu le. Jadi kita kemana tu mana? Siapa? Ni siapa? 좀 전에 받았나마. kamu dah kabai. Angin koro. Mumbai jauh mulai ni saya sudah sudah. Unjak. Nomor unjak. Bicara kalau yang bukan samanya, jauh ini ada ni samanya. Nai. Apa yang dia orang buat dekat bukan nomor? Semua. Tidak ada apa. Belum mereka di hari ada ni jawab. Saya mahasiswa, masuk ke tempat saya sekarang yang kau. Kau cakap ini kau ni. Kau buat tu, ani orang tuan kau. Ada anak kau kerja bela, cara kau sebagai tangcang sudah selesai. Kerja bela sampai. Kau kapulun, jangan kerja apa. Kapulun. Macam ini susah pula lelaki. Jangan Tuhan. Ada. Nui, masa. Sekarang di sini tanggung kat teman, sampai dia tak baik. Dilarang sini aja kan? Kalau terus tidak lagi kan? Sekarang kita bersin dam. Mal gaten. Itu kena cintanan lah. Kesois bang tu pulan nanga. Jiran si Raulana ni kalau biasa jengkau. Nunggu apa? Misiran sini Raulana ni. Jengkau karu bayar dia. Kalau dah bayar nak lah, karu nampai. Mas kalau baunya. Lainan tu menberjaya. Hei, langdang harap ni nama baru tiga hatung kaya. Di peroni mudang raja putih lainan ini mau nanti. Makan dia ni kau lungan ni, roh, mungkin dia mesti kau mana bah. Boleh.
आंनि साननाया हाबो फेलें जाबाय नोंनि साननाया हाबो फेलें जाबाय सानैनि साननायाबो सावथाल दाहोनाखौबो मोनाखिसै बांगाल दाहोनाखौबो मोनाखिसै लासै लासैनो आंनिसो जाखासिगोन आंनिसो जाखासिगोन आंनिसो जाखासिगोन आंनिसो जाखासिगोन आयै जाबाय दानिया माथो लासैसो उदोंमोनसै आंलाय नाय गांगु आयै जाबायहाय दानिया जायनांसिगोनहाय आङो सावथाल हौवाखौ मोनासै बांगाल हौवाखौ मोनासै गासैबो फेमाल जाजोब्बाय नाय गांगुहाय Tunggu, pido. Noroda angkat selagi. आरो बहा थांनांगौ जालायखो नोंस्रालाय सिंखावनो गोरान बोथोरफ्राबो मोजां नङा फिसा आरो लामानि बायदि जांसियाव मोदोमाव बोदोरनानै दाला नङाब्ला खैफोदाव गोग्लैगोन बेखौ मिथिखा ada हाखराव गोग्लैबा आंथ' बुंनो थांगोन ना नै नोंसोरखौ कुकिं जाता सिगायो आं गोसोआव दंखासै मोजाङै मोजां थां लाफब लानजाय दिनै संकर दारगारि न'खरनि मानसिफोरखौ फोजोबस्रांनो हानायनि जानाय लोंनायनि दिन जालो बयबो रंजा लानजाय लिनानै लायथां हेलेना
बाबू बुजिबा जानिया मोसा सुदेखौ जम खानानै लायोबा मा साजा मोनो जम पुरियाव बाथौ फैबाय नों दिनै नोंखौ दिनै आं आंखौ जायगा साख्रि होगोन आं नोंखौ आं गोथाङै दोननो हानाय नङा बे संसाराव Aku darah Kutini pujabda kalamsi Imahan yang tu Kudu naikkan dengan datang saja Angkat Apa pun Ini pun sudah mungkin Ini tak mungkin Laulang Apa Maniba yang dibikinnya betul Ogana ni sudah makan ini apa kan itu rukun.
벌써 다가고 호각스님 되게 난 썩썩이 찾아마는 거. 네 마을 쓰다 내게 뛰래 줘. 네 마을. 아니, 그래 살짝 차려보는 거는 겁니다 되면.
Berjalan pasal itu. Udah belum beli lagi habis juga teh. Betul, ini betul lah. Itu semua memang tu. Sir, dengan yang utama kita sir, ini menurut mana bagus? Oh sir. Kena ambil bosan. Tapi dah siap kalau sebagai guru. Dah sir. Betul itu bang, aku dalam saya. Laki ni macam dalam saya. Betul datang betul tadi. Mana anda kali ni kau. Yang kami rumah, kami nama adalah bukan kami pribadi nanti. Proses itu lah, proses itu berada. Ada pembayar lain. Anggaran kita bisa. Di sana apa saja yang mana? Anggaran kita ini, yang ini mula, anggaran mula sudah masuk. Yang ini pada mula, anggaran pada mula monitor nazarin. Monitor nazarin? Dua. Pila sir, apa yang anda semua jadi? Oh, sorry. Nengi pada ni semua nama apa mesti guna apa? Apa ni semua jadi sir. Nampak tu tak kerja nanti yang besar demi. Ini kesannya dah berjawab saya. Dekho jadi aku homnya ada kerjanya naga nanggu. Dan begini, coba aku mana justru tidak jalan. Tapi sir, ambil dulu. Tapi sir. Nampak tu tak kerja nanti yang besar demi. Nampak tu tak kerja nanti yang besar demi. Nampak tu tak kerja nanti yang besar demi. Hari, mana tahu memang kita? Mama lagi tu. Om begau lah, baik. Sudah terus ni, ini sudah. Nunggu jaga apa ni? Mengapa baik? Nggak cuma jalan tu. Anu pula benar ni, sebenarnya tu kuru pini jawab. Nengah bima kan saya ala menjadi man. Dah nau, engkau mesti kena rana jadi nampak. Nanti aku tu sudah kelam. Nanti baru kelam yang sejauh. Kau seorang kasih juga sejauh. Jangan semua orang dah kasih. Jadi. Ambon lain tangse, jangan lupa kalangkan. Nunggu sampai kadi dah. Tangga lama promo jangan terlalu terbaik. Beberapa kesel tu kate. Nengah maaf pernah guna mak. Nah, nanti pernah. Nemu jangan itu terlalu terbaik. Mbak kade. Tangga. Seriously. Kau pergi nama? Ini saya mana tu? Nai nak guna apa yang? Gila, jauh gila.
malah segitu, mana aku datang? Kali kanu coba mawar. Kali ka. Mawar mu coba. नोंसोर खाबनो मोननाय नङा बे हाइवेनि गिदिर गिदिर कम्पानि गिदिर गारिखौ गावख्रुबथारनानै बे थाखा फैसा रांखावरि लानांगौ खबरदार जाय खारो मानि बस्थु खारगोन नामा बेनो नोंनि रां नेनाया दिनै बस्थासे रां गाबोरा बहा दोनखोमागोनला बे सरदारा नुवाखै नुवाखै बयमान मारा Louder! Außen, Agam, Hogok, Laufkoblen, der Baba, Karte! Beni bostafera nagaya. Das Thema jungen alle in jemand haben. Louder! Mark kann ich euch Thema go. Lass du nicht hinter. खेबसेनि दायखौ निमाहा होदों सोरदार बेनि जिउखौ फोजोबना लायोबा जोंनि थाखाय खहा दङ बेफोरबायदि रांखौ माब्लाबा मोनफिनगोन जोङो निमाहा होबाय आं लावदों बे खेबसेनि दायखौ नाथाय सोरबा खामायबा नायखौ सोरबाबो पूर्णिमा नोंनि महरनि फाखनाव आं गोजाव नांबाय
सना는 가시야 안전을 걸려줘요 love behind love behind 안전을 Batra Guna Mengapa Batra Aminani Sona anganku Jangan Sona anganku Hartaye Nè bác cha Mà sao hả? Mà chồng hay Những cái phùng bánh mới rằng Nó nào khả năng nè Không chạy bánh nữ Sao khẩu rồi mà hả gì ra bánh nữ Cái này chúng ta chỉ hả ta nè Không có cái này nè Sáng thứ bà giáo của tôi là đây kìa 아빠, 어서 와, 이렇게 시간이 가지요. Thang 우리 잡아볼래? 아니. Ngay gấp kìa 아니, 이리 와서 부장을 지나서 좀 서빙해. 이발 새끼 살아요. 아니, 아선지한테 기능이 많이 싫다지. 기사에 부장해. 이거 사고는 이렇게 진짜 차 아니라고 진짜 싫어요. 다시 가자, 진짜 배웠네. 능곡차 이래 진짜에 다시 너무장해. 하나 정차 능판이 좀 부럽고 있잖았지. 너희 지금 그지 말도 안 되게 소설 쓰는 거야. 네, 맞아요. 그래. 나가 이라야 악는 너 이라는 만취하고 마바바 사서 주는 남피랑 마바사 비하다. 오늘은 너가 지내 아니 시장하고 저희 서바사 보는 심한다. 너가 그래서 동능하 어디 지방랑 만나네. 제 노프를 놓고 아나 대표들 이건 저는 회 주는 것에 내 사랑이 커버하다. 아니 커버고 당 하나 나와서 사람이 분명하고 하는 거 처음부터 하더라 되는 거. 제 친구를 그거 버리 누당 둘이 나와. 저는 전화님 말을 잘하잖아. 가서 살아 그렇게 찾아 가서 분하게 날라서 말아니랑 그렇게 하나를 하거든.
बेवहायफोर बेखौनो बुंदों एसेबां धोन सम्पति सासेयावबो गराय मेथाइ गाखोबावनो सानदों रावनिबो धोन सम्पति खावना लायाखै आं बे रांखौ बन लायनो थांनायावसो मोनबोदों बेजों न' बां लुदों ए बिदिसो आस्सा र' फंबाय आंबो नागिरहैबा मोनगोन नामा बे थांनो हानाय नङा दा थां मानो हायाब्रा नोंनो लायनो हादोंबा आं मालाय मानो लायनो हाया नों आंनाथ' खोन्थाहरब्रा हाया आं दंना खिन्थाना हो लामाया गावबो लायसो नंगौ बेवहायफोरनो हले थिगखौनो होबाय फंबाय खोथा हरथ'ल'लै लामाखौ बिदिब्ला खोनासङो दा माला अथ्राय गथ्रा सब बुङो रां बाक्सुसो मोनबोनासो माखासे जादों ए बिदिसो होमबालाय जोंहा मानो मोजाङै सोंबोआखै जोंहा मालाय एसेसो लागा मोना बियो जों बेफोरखौ बुंथारलालै जाम्बि बेफोर आंनि गोसोआव दंथारसै गासैबो सोंखाथारना फैजोबथारबाय आं थांनानै लायबानो जाथारसै नाथाय गिखांलाय लांगोरबोदोंलै आं बोरैबासो जाहैगोन नामाब्रा मा जालाबायनोसै हौवाफ्रानो गियो सासे फंबाय जाम्बायानो लायनो हादोंबा नों मानो लायनो हाया आं हौवाबाथ' साइकेलफोरजों थांनानै बांसिन गंनैसो बुजायनानै लाबोनो हागौहां नंगौ बाबु बिमा गाबोन अखा नायबानो फुङावनो साइकेल लाना थांथारसै आं नायनि दा मा जायो आंनि खाफालाव जायाहाय जाया जेबो जाया जोंना न'फ्राबो जागोन थांदो एसे सुथां
Masih di bawah. Jawa termiole. 명철랑 서와 설마 뭐만 쳐도 뭐 Ang kuwai boleh ram sele udar babu. 올리라 Kaya buhay. Kaya rin ang cara mag-umpisa mo. Dito ko sarap. Ito tayo nilirang nagbabay. Kaya sudah agak sanay na ikadini. 나그래나고 봐도 아 신나그래겐다들 너는 오늘 가봐야 하라군가 안 람파나 하느냐 Kaya diba, nananagal na lab hadagay. Siapa anan bosai? Nini hefazath laनानै ओंखारबाय आं दिनै पार्टि दाखुफोरनि जुजिनो नोंसोर बिमासो आंखौ अरायबो साथि हरदों Janji खालामनानै आंबो ओंखारफाबाय आदा नाङा बिनानाव नों थांफानो नाङा आं हारसिं थांगोन नङा आदा आं नोंखौ हारसिं हगारहरनो हानाय नङा नों फैब्ला आं फैफागोन नों आंनि थाखाय इसेबां दुखु खालामनो बिनानाव इसोरनि उनाव आं मोजां सफैफिनगोन जै जाथों फिसाफोर जै जाथों फिसाफोर नोंसिनि साननाया अरायबो जाफुंथों सोरजों जुजिनो ओंखारबाय आदै जों बिदाय लाबाय आफा देरहासार
나범이 시작해서 저러다 딱 고사다 쓰리 그 마바디 아름이 시내만 봐봐요 파리 아니 수트라 오지 봐봐 토이라 와르 보디마 아랑이랑 보사 카우가 헐리람 너 서다 고다니와 말라바 미약가요 능보 타투들 여기도네 양아가 그리마 보물 여기 저쪽 우리 가까이나 너무 좋고 인테리어지 아무리 사실 낙고 한 잔이 그 하얗 한치는 이 가게 앞에 손이 나는 안가고 선한신에 잡아 사과의 소라다 우리가 그리 찾는데 이소 아니래 그 낙고 한 잔가 험난이 랑바이 허이도 공바이 산저리 가까이 나가 있니
selai. Oh, hamsaba bijiba. Sudirma wata swan jago fojo bidini. Ari ke bang sum gila so. Oh, dari fumasar. Angbudo ni sujil go. Oh, ang nisang. Oh. Oh, sarang bu sarang gila. Orginima. Bayi baru katdani bodo는 전에 무법하자니 고보는 거. 그거 날짜 내가 다 쏟아지만 사치부터 나는 시리즈를 만져. 야 한번. Gada, angko onani ho gada. 오가드. 오가드 하는 소소. 나가 가지 털어야겠네. 와, 어떻게 하나 보니 그래 그래. 좀 신경이나. 응. 그걸로 못 하는 것이나. 그래서 그 비중 단 tar 좀 나. Mày không thứ đó thôi đây như cái lao tu ôi nó bao giờ khai ông đây nè sedar pasti yang ini apa Itu jangan diangkat.
Bila gini gue. Ada. Cinta kalian nggak boleh. Nak cuma macam itu. Ada. Tapi jangan kau jiu pada macam itu. Ada. Jangan sih.